नोंथाङा बाल्थिङाव बाला रोगानानै गोसोखौ बोरै मोनदों? जेरै आं गय बिजौआव गाखोनाय रखम बिलानांगौ हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायबाय लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै थुदो गिबियावनो आरोना लोगोफोर नै आं नोंथांमोननो देखायनोसै वाला ससे जाबाय आरोना लोगोफोर मैया बानायदो बेखिनिखौ ओमफ्राय इदि दंबावो फाइनालि ससे जाबाय होनदो ओमफ्राय दिनै दायो मावथ'वाखै आरोना दा उनाव मावगोन नामाथाय दा उनाव मावगोन खोमा आरोना ओमफ्राय आं नै मा होनो धोन्दिया लादो लोगोफोर धोन्दिया बासिनो नागिरदों आरोना आङो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आं मा मा दिन्थिनो हायो दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर माइबो लामदो आरोना एसे मा होनो इयो माइब्रा नै एसे लामदो बैसागुआव जौ बिदै लोंनो लामदो लोगोफोर धोन्दिया सायनोसै आं लाबदो बयलार दं मुदुफुलदो भाजा ओइ गोरान जायो नामा मानसिया सावरि मानसियानो सावरि दिनै खिनिया कमप्लिट खालामनांगोन नोंसोर सानैजों बाथिंसो है मोनथामनो सयथा बानायखागोन दिनै सिमिट लायनो र' आं सिमिट लाना फैनि ओरैसो गथ'नाया सावरिया दिनै कमप्लिट बानायनांगोन दे इखो नङाबा ओंखाम होनाय नङा नेटा दिन नांगौलाय मा बेदर लाबोदो बयलार मा सिनि सापात गाइखेर nyum bedor miduful mami tuh sini tiga coba bilang ada ya song start kelam siapa lupa nalar bercanda eneng ini juga berbeda kok se bugar masih ada nak bolar semua serugar pemazang saya खांबाय ओमफ्राय नै लोगोफोर बियो माबा आरोना बुथुवा दं कुट्रा दं बेखौ अनला संनो नागिरदों दिनैनि अनलाया देन्जार नै जोंहा आदा हाजिराया देन्जार हाजिरायाबो सालिनाय लगायनायल' सालायनोबो जाया बाजैनि फिसाला हिनजावफोरनि बायदि सालि ओइ फिदिंलाय न'आव मावनायालाय सिंगारबो ना जोंहा फिसालाया सल' मेथाइबो खनो आरोना स्टेज प्रग्राम जाब्ला इरागदाव मा नाम मोनलाय टाइटेला स्वर्गियारि मलाबा बैसागु फांसन बा माबा माबि स्टेज प्रग्राम जाब्ला नुनोबो मोननो हानाय बिथांखौ आरो उनावथ' निस्सय नुनो मोनगोन दायो स्टार्टिं जाहांबाय दं आरोना नोंथाङा बाल्थिङाव बाला रोगानानै गोसोखौ बोरै मोनदों? जेरै आं गय बिजौआव गाखोनाय रखम आरो नोंथाङा सान्द्रिजों सालिनानै बोरै गोसोखौ गिदिंनाय बायदि मोनदों नामा सान्द्रि बायदि बिथाङा सान्द्रिजों सालिगोन आरोना बेसेरा जोबोर इन्टारेस्ट मोनदोंनो
Papa. So. Oh, bentar. Hey guys, bitanga berat moजां nak मावगासिनो आखायावबो डाक्टारनि ग्लब्स गानदो नै डाक्टारा अपारेशन खालामनायाव गानग्राखौसो गानदो आखायाव मोजां नायनायनि डाक्टारा अपारेशन खालामनायावसो गानो इखौनो गानदो ना माबा मिस्ट्रिया सिमेन्टखौ बस्तारावनो दै बारा होना लादो दैया बारा जादों एकदम थानो नागिराखै गोलैबाय दं फाइनालि खावसे जाजोब्बाय नै 30% जाबाय जानायल'थार मानसिफोरा नै खावसे जाजोब्बाय वाला नै केमेरामेना गोदानसो दे आंना मावोलै बिराद आखाया केमेरा लाबा मोनबा लोंबाब्लाबो सोंनाया मालाय केमेरा खेबनाय फर्मुला दंना एकदम थिब मावा आं रिप्ले बेरना स्टेन थाबा स्टेन हिटनि लानांगौ स' नै बिखिजा हाब जाना दं बेखौ माने फुल गाफ्लेगोन खेबखि होननानै खेबखेलिबो जाना दं स' लासैनो नोंथांमोना नुलांबाय थासिगोन मालिकनि न'खा वा bukan mana 7:40 जाबायमोन खायासो सा खामानियाबा जायाखै साल मोनलोंग्रोबायानो बेरथो मस्ला Ita ho. Itu Ita. Itu Ita, ya sa. Bisku dan sih. Tapi singkat. Này cái cục uống layang namun baik. Sao bayar na online man baik. Piyaw hai. Betul na ready kalambayang. Kebetulan na may duful, umpai alu, itu, samgram. Coba lihat ya, bangkunan sih. Karena umadar lain sih, naga kita temannya. Pagraf na udah. Dua-dua nih babu. Aska saja. Nikili ai he nikal ki la tahu dulu naik ke pun Sumpah ini Kuna
लोगोफ्रा होननायखौ बुंदों खामानि जोबबासो मोनदों ना दासो सिखारबोदो केमेरायावनो थानि भिडिअ'नो जाबायथ' आरो गथ'फोरा हासाबबायथ' आरो गाबोन सानसेयावनो साबसिगोन मैसो बेदर मानसि जायो नै लोगोफोर मिस्ट्रिफोरा जोबसिगोन दिनैनिया जोबलायसिगोन जाथ'लायबाय नामा आगान होबाय ट्रेक्टर फैदो अब्ला लोगो अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्था हरदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो ओमफ्राय नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावलायसिगोन लोगोफोर थाब थाब वाच खालामना हो होनबाय फुल वाच खालामना हो लोगोफोर जाहाथे थाबैनो मनिटाइज जायो आरोना नोंथांमोननि अननायावनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय